अलरेडि नुखादों। जोंहा नै बिथांमोना जोंहा बुग्लामारि प्राइमारिनि आन्दाराव दिनै लोब लोब फैनानै नियारलि 30निफ्राय 37 जन बिथांमोना जोंजों जइन जाबाय। जों इसे आगोलावसो सुबुनकाटा ओनसोलाव 141 इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन खालामफैबाय। जोंहा दिनै जइन जानाया सान हरजों लोब्बायानो गैया। बे टाइमावबो बिथांमोना बिराद माने रेडि जानानै दं बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय। बिथांमोना दिनै तामुलपुर समस्ति जानानै बिपिएफ दोलोआव जइन जाबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समाव बिथांमोननि जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय, बिथांमोननि एरियाखौ बा बागानपारा समस्तिखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोना एबार बिस्वजित दैमारि सारखौ देरहाहोनायनि थाखाय मोनसे एसे माबा खालामना होलाय। बिथांमोना बिस्वजित दैमारि सारखौ गासैबो दोलै फैनानै हेफाजाब होनो थाखाय रेडि जाबाय। जोंनि बिपिएफ दोलोआव फैनानै गासैबो बिथांमोना बिस्वजित दैमारि सारखौ देरहाहोनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों। मानो होदों होनोब्ला बिथांमोना जिहेतु ओनसोला आन्दार डेभेलप जानानै दं नालाय, बिथाङा जिहेतु अलरेडि एसेम्ब्लिनि स्पिकारखा, फैबाय थानाय समाव बिथाङा मिनिस्टार मोननो थांगासिनो दं। जायगानि सार्थखौ लानानै जोङो जिहेतु दिनै एनडिए एलायन्स जाबाय नालाय, गासैबो जोंनिया गुबुन गुबुन दोलोनिफ्राय, इउपिपिएल दोलोफोरनिफ्राय फैनानै जों जइन जाफैबाय जायगानि सार्थआव। आरो फैबाय थानाय समाव बिस्वजित दैमारि सारखौ माने पदुम फुलनि सिम्बलाव भट होनानै देरहाहोगोन होननानै प्रतिश्रुति होबाय। धन्यबाद।